हाय लोगोफोर, आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ। आं दिनै माने जा इन्टारेस्ट आरोना, बेनिखायनो आं दिनै दोंसे माने ससे ससे मेथाइ, जा मेथाइखौ आं गोसोआव दं, माने बेनिनो ससे ससे मेथाइखौ आं नोंथांमोननि सेराव खननो थाखाय आखायाव लादों। गोसोआथ' जोबोद गोसोमोन सिंगार जानो, नाथाय मा खालामनो, गाराङानो मोजां नङा आंना, बेखायनो माने हायासै आरोना। ओमफ्राय मा खालामनो आरो, जेनेबा सोलोंबाय थानाय समावनो माने बाहेरायाव फैनाय जाबाय नालाय, स' गासिबो फैसा खामायनायनि धान्दायावनो माने बेफोरखौ बावगारलांबाय आरोना। माने गोसोआ दंमोनब्लाबो गोसो गैयि बायदि जानांबाय आरोना। माने जेब्ला मानसिया गावनि मिजिंखौ गारनानै फैसा खामायनायाव माने हाबो नालाय, होमबाना माने गावनि मिजिंखौ बावगारलाङो बहुदानो आरोना। बिदिनो आंनि गेजेरावबो जाबाय, जायनि जाहोनाव माने आङो आंनि सिमांखौ थेर बेथेर खालामनानै लाबाय। माने मा बुंनो दा, उफाय गैया। रोजाबनो सानो, नाथाय आरो गाराङा मोजां नङिनि जाहोनाव माने रोजाबनो हाया आरोना। गाराङा आंनिया माने एसे रोजाबबानो बायलाङो आरोना, ओमफ्राय गोमालाङो आरोना। बेखायनो आं रोजाबनो माने एसे गोसोआ खम जाबाय, माने इन्टारेस्टआ एसे खम जाबाय। थेवब्लाबो दिनै मानोबा गोसोआ मानोबा गोदोनि सिमांखौ सानै सानै दिनै मा जाखो, मानो जादिया जाफुंदिया होननानै सानै सानै माने दिनै आं माने रोजाबनो एसे आखायाव लादों आरोना। गोसोखांनानै बेखौनो नोंथांमोननि सेराव शेयार खालामनो होननानै आं सानबाय आरोना। आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनगोन, नायनानै एसेब्लाबो नायलांगोन आंनि बे भिडिअखौ। ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोना लाइक आरो शेयार कमेन्ट खालामगोन। आरो गोरोन्थिनि थाखाय आङो गिबियाव नोंथांमोननि सेराव निमाहा बियो, सरि होननानै। स' आंखौ गावनि साननानै निमाहा खालामदो। जास्ट आङो ओरैनो बेखौ फिलिं हेपि, माने गोसोआ खुसि जानायनि थाखाय आं बेखौ मेथाइखौ खननो थाखाय आखायाव लादों। स' नोंथांमोना नायलांदो। मेथाइआ माने बे मेथाइया माने आं गाव सुजुनाय बैसागु मेथाइमोन आरोना। बेखौ आङो कर'नानि टाइमाव, फार्स्ट कर'ना लकडाउन जानाय समाव माने आं बेखौ माने कर'नाखौ लानानैसो रोजाबदोंमोन। बेयाव नोंथांमोन बयनिफ्रायबो अननायखौ मोन्दोंमोन, नाथाय रोजाबनाया बारा मोजां जायाखै, माने गिनाय गिनाय रोजाबफ्लांदों। सेकुरिटि ड्रेसाव रोजाबदोंमोन। नाथाय आं दिनै बे गानखौ आरो बैसागो आं जा लिरदोंमोन, बे मेथाइखौ आङो नोंथांमोननि सेराव माने ससे रोजाबनो सानदों आरोना, कर'नाखौ लायालासेनो आरोना। जा आङो मेथाइखौ लिरदोंमोन जा बायदि, स' बेखौनो आं नोंथांमोननि सेराव ससे रोजाबनो सानदों। बेखौ आं आसा खालामो नोंथांमोना खोनासंनांगोन। मोजां मोनगोन ना मोना मिथिलासै। गोसोखौ गोजोनथारलालै सना, नोंखौनो गोसोखांना, गोसोखांबोलानो मिसकल हरदोलै सना, सम मोनबोलानो कल खालामफिनगोन। गोसोखांबोलानो मिसकल हरदोलै सना, सम मोनोब्लानो कल खालामफिनगोन। गोसोखौ गोजोनथारलालै सना, नोंखौनो गोसोखांना, जा जाया जायो जाथारथोंसैलै सना, देग्लाय बोसोरसेखौ नेथारदोल'। जा जाया जायो जाथारथोंसैलै सना, फैगोन बैसागुआव थांब्लानो लाथारनोसै। गोसोखौ गोजोनथारलालै सना, नोंखौनो गोसोखांना। बेनोमोन आरोना आंना। आरो ओमफ्राय बेखौ आङो माने फुरा रोजाबनो माने बाबाय आरोना। ओमफ्राय बेखौ उनाव आङो बाहाय सोरनिबा गारां मोजां होग्रा, सोरबा मोजां गारांगिरिनियाव आं बेखौ माने होनानै, बे मेथाइखौ होनानै मोजां गारांबो होनो सानदों आरोना। स' बेखिनियानोमोन। ओमफ्राय आरो दोंसे दंबावो आंनि, आरो बे माने आरो हार्ट टाचिं आरोना, गारलायनाय गारजानाय आरोना। बेयो बोरै जागोन मिथिया आरोना। बेबो आंनिनो सुजुनायमोन। स' दोंसे माने ससे ससे रोजाबनो सानबाय आरो आंना। नोंथांमोना नायलांदो, माबोरै जायो मिथिया दै आं। खिन्थु बेखौ जास्ट आं नोंथांमोननि सेराव माने ओरैनो आरोना, इन्टारेस्टआव आरोना, बेबो मोनसे इन्टारेस्टआव बेखौ नोंथांमोननि सेराव आं शेयार खालामनो सानदों आरोना। नेवसिलांमारबाय नामा आंखौ? फैफिनदो नों, फैफिनदो नों, दङ आं नेनानै दाबोनो। फैफिनदो नों, फैफिनदो नों, दङ आं नेनानै दाबोनो। दायालाय मामोन आंनि? जेबोखौनो नों फोरमायासै। दायालाय मामोन आंनि? जेबोखौनो नों फोरमायासै। सिरि सिरियै, आन्दो आन्दोयै आंखौ नों नेवसिलांबाय दिनै। ओ सिरि सिरियै, आन्दो आन्दोयै आंनिफ्राय गोजान जाबाय दिनै। नेवसिलांमारबाय नामा आंखौ? फैफिनदो नों, फैफिनदो नों। दङ आं नेनानै दाबोनो। बेनोमोन। आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनबाय एसेब्लाबो, आरो गाज्रि मोनदोंब्ला गाज्रि मोनदों होन। आरो माबा मोनसे जुदि थालांदोंब्ला आंनि गाराङाव रोजाबनायाव मोनसे जुदि नोंथांमोना फरमुला बेखौ हरनो हायोब्ला कमेन्टआव लिरनानै हरबानो जाबाय। माने आं बेखौ माने सुद्रायनो नाजागोन। आरो आं बेखौ गावनो लिरना नालाय एसे मोजां जायाखै आरोना। गाराङाबो गाव होनाय नालाय, स' मोजां गोदै खोनायाखै, मानोना आं मेथाइ खनबाय थाया नालाय। स' बे मेथाइखौ आं माने उनाव माने सुद्रायगोन सानदों आरोना। मायाव मायाव मा नांबावगौ, बेखौ सोरबा गारां होगिरि, मोजाङै रोजाबनानै हानाय मानसिनियाव माने एसे लागोन सोलोंनानै, बेखौ सानदों आरोना। बेखौ आं उनाव माने केसेट दिहुननो सानदोंमोन, नाथाय जाफुंगोन ना जाफुङा आं बेखौ मोनथिला। बेफोर नोंथांमोननि अननायावसो। नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला, जुदि नोंथांमोना इयुनाव बे मेथाइखौ जुदि खोनासंनो सानदोंब्ला, आंनि गाराङाव नङाब्लाबो सोरनिबा गाराङाव, जास्ट कमेन्ट खालाम आरो जास्ट लाइक खालामना हो, शेयार खालामना हो। बेनोमोन। आसा खालामो नोंथांमोना गासैबो नायनानै एसेब्लाबो मोजां मोनबाय, गाज्रि मोनबायबो जानो हानाय। स' बेखिनियावनो दोनथ'बाय भिडिअखौ। जुदि नायनानै नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला एसेब्लाबो, प्लिज लाइक आरो शेयार खालामना होदो। आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना होदो अननानै। स' बेखिनियावनोमोन दिनैनि भिडिअआ, दोनथ'बाय, बाय, thank you. लोगो मोनफिनगोन गाबोन ना।